सिङायाव दङ मा गाबोन थांनांगौ ना थांनाङा थांनो गोसोबालाय थां आरो गाबोन थांनो पारमिसन मोनखाबाय आइनिफ्राय So guys 82,326 subscriber जाबाय नोंथांमोना जुदि दासिमबो सोरबा subscribe खालामाखैबा खालामना लाखादो So guys दायो 8 साराय 8 जाबाय नामा दासो सिखारदों मोखां मुसाखै दा सिखारना फैखादों ओमफ्राय मैया आङो जा थांगोन होनदोंमोन ना माबायाव थांगोन होनदोंमोन ना उदालगुरियाव खिन्थु दिनै थांनाय जानाय नङा बायदि मोनबाय आङो मानोना आंना सिखारनाया लेट जाबाय आरो हरावबो थाब उन्दुनाय जायाखै ना बेसांबा गोबाव जादों आङो नेटफ्लिक्सआव फिल्म नायदोंमोन ओमफ्राय फिल्म नायनायाथ' गोबाव जाखायो मिथिखायोआनो बेयाव गोबाव जालांबाय ओमफ्राय उन्दुनायाबो लेट जादों दा सिखारनायाबो लेट जादों ओमफ्राय दिनै आङो जुदि गाबोनसो थांनो हागोन आङो गाबोन थांबाबो डाइरेक्ट गाबोन सहैगोन उदालगुरि जेनेबा दिनैथ' थांला आङो गाबोन सहैगोन उदालगुरियाव रुम भारा लागोन नङाबा सोरबा लोगोफोरथ' बुहुद दं उदालगुरियाव सोरनिबा लोगोनि न'आव थाहैगोन जेखिजाया मोननै अपसन दं रुम भारा नङाबा सोरनिबा लोगोनाव आं थांबाथ' माने लोगोआनोसिम थाङा उदालगुरियाव बुरजाथार दं लोगोफ्रानो थेवबाबो ट्राइ खालामगोन रुम नङाबा लोगोनाव कानेक्सन लानानै ओमफ्राय थांनाया गाबोन थांगोन ओमफ्राय खैथायाव सहैगोन आं आजिखालिथ' सानाबो गुसुं ना दा आं जेनेबा बेनिफ्राय थांनानै 3टासोआव सहैबाय प्रग्रामाथ' हरनि 8टासोनिफ्रायनो स्टार्ट जागोन आं मेंहैगोनसो ना मागोनसो बेखौसो सानदों आं थांनायाथ' थांनो हागोन ओमफ्राय दिनै थांबाथाय खिन्थु गाबोन आजादि जागौमोन आरो गाबोननो लास्ट दिनैनिफ्राय स्टार्ट फेस्टिभेला मा रागा जोंदों नामा दे बहायबा थांनो नागिरबा बिराद टेनसन रागा जोंदों नामा मा केराना नायोलै सिगां बहायबा थांबाथाय बिराद थांनो होथारामोन ना आंखौबो लांफा बा नोङो लांजागौमोन खिन्थु दा लांला नेक्स्ट टाइमाव लांदोंसै सोरनिबा लोगोफोरनि हाबाबाथाय लांगोन र' दा बेरायनासो लांला आं बेरायना फैनि माजा ना हा बोजा आरो लेथेर फिथेर बेसेबां जालायजाखै ओमफ्राय मा खालामगोन दा बेखौ बै नारना दोनहैनांगौ नुवाखै आं बेसेबां मा खालामबाय दं दाखोर जाला एकदम बेखौ मावा बारैनो जायो गाइस दा आङो सुइटार माबाना दोननानै फैबाय मानोना गानबाय थाबाबो बांसिन गोजाङोसो बेनिखायनो साफा गेन्जि गाननानै थान्दाबाबो मानसिया खामानि मावनांगौ होमबासो गोजां गायो ओमफ्राय दे नारदोंसै आं नारनो होगोन हारसिंनो बै जा बैथिं बै खनाथिं मोजां नार ओरैजायनिफ्राय नारफै मा उल्था नारदो सिदा ना आरो लांबाव एसे खनासे इथिंजायनिखौ खिन्थु जा डेन्जार मेंखादों आंसो मिन्थियो आरो नै बेखौ दानखानानै समान बानायनांगौ नङाबा थांलाय फैलाय दिगदार जायो आं नुवाखै बेफोरखौ साफा बानायनाया बेफोरखौ दानना समान बानाय गरम मोनलायलायबाय आंहाबो गरम जायो एकदम फालुवान आरो बेफोरखौ जादों एसां दाखोर दाला नुवाखै बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोथायाखैनो आइनो आं गाबोन उदालगुरियाव थांगोन दै सोरजों थाङो नोंलाय हारसिं थांनो रोंगोन थांनो रोङा जायो नामा मा बेसेबां गोजान मेहेरदामोननिफ्राय खाथिसो ससे थांनांगौ सोरहानियाव थांगोन सोरनाव थांगोन दं माथो उदालगुरियाव लोगोफ्रानो मेहेरमानियाव मेहेरनिया दिगियाजुलिसो इसानि बारनायाव सोरनियाव थांना जायो नायनोसै ओइ नोंनि आयंनावबो हाबै उदालगुरि हरिसिङायाव दङ मा गाबोन थांनांगौ ना थांनाङा थांनो गोसोबालाय थां आरो गाबोन थांनो पारमिसन मोनखाबाय आइनिफ्राय गाबोन नायदोनसै दा रेडि खालामदोनसै आङो मोननैसो बुस्थु लायनांगौ गाबोन थांमारगोन थाङोबा बै हरिसिङायाव नोंनि आयं असे दङ आंनि बिब' गेदेरा दं दे हाबैदां
मा मावनो मोना मा मावनो मोनो मा मावनो मोना आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गासैबो खामानिफोरखौ मावलांखाजोबनांसिगोन नामा गाबोन थांगोनसिगोन हा बे दाखालबोय माने लास्ट खेबनै नादों नालाय फार्स्ट खेबसेखौ दिनै जोब्बाय न'आव ओमफ्राय लास्ट खेबसे इसे नाबावदोंमोन बे 2 बिगानि दं बेखौ दिनै आरो रोगादोंसै नङाबा दाखालि जोबखाबायमोन नानायाथ' दाखालि जोबखादों खिन्थु फोरानखादोंमोन दुब्लियावनो नाखादों नालाय बेनिखायनो बेखौ दा रोगानांसिगौ माबा बारा आलसिया नङा बेसेबांबा आलसियानो बाबायबो दां गरम दे So guys, दायो आं लाइनाव थांना फैनि गाबोननि थाखाय एसे रेडि खालामनि माने माबा मोनसे लायनो गोनां दङ आङो बेखौ लायग्रोदोनसै ओमफ्राय खानायाबो गोलाव जाबायमोन र' मा जायो उपाय गैया सिनजाना फैनांसिगोन खोमा खानायखौ So guys, दा आङो रेडि जाबाय गासैबो पुरा कमप्लिट जि नांगौ आङो लाखाजोब्बाय बेगाव ओमफ्राय आं गाबोन फुङावनो बेनिफ्राय न'निफ्राय सिबलांदोनसै उदालगुरि आं दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला दे नोंथांमोना जुदि सोरबाबो इन्स्टाग्रामाव आंखौ दासिमबो फल' खालामाखैबाथाय फल' खालामना लाबानो जाबाय आं गाबोन बेफोराव माने इन्स्टाग्रामफोराव आङो स्ट'रिस लागायबाय थागोन बबेसे मोनदों बबेसे मोनाखै बबे हटेलाव थाहैगोन आङो गाबोन नोंथांमोना इन्स्टाग्राम जाय जायनि एकाउन्ट दं नोंथांमोना फल' खालाम एक्सट्रा इउटुबार 77 आं स्क्रिनावबो होनानै होखाबाय स' थेंक इउ स' माच नोंथांमोना आरो गोबां मानसिफोरानो दासिमबो साबस्क्राइब खालामाखै दे चेनेलखौ बेनिखायनो थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअखौ माने डाइरेक्ट उदालगुरियावसो लोगो मोनहैखासिगोन स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय